2024 जों दिनै अम्पि ब्लक कमिटि उद्योगे कायसा प्रोटेस्ट मुभमेंट माखायता प्रोटेस्ट मुभमेंट नि मेन उद्देश्य का जोंनि त्रिपुरानि कायसा लाइबुमा लाइबुमानि कायसा सिनिमु पुष्पन्ता पैलेस राजबाड़ी राजबाड़ीनो जों गोपन सूत्रे साइमाका जे आबनो राज्य सरकार तै केंद्र सरकार कायसा कॉर्पोरेट सेक्टर तथा टाटा कंपनी टाटा ग्रुप बरनि यागो याफारै 5 स्टार होटेल खुलना बागै कायसा बरक चाइतोगलाय दङ काजे जों अमायके मामांनो जोंनि इतिहास न जोंनि जे लाइबुमानि जे थाय दंमारनो जों सिकामाजांमानि नुखा सीपीएम नि से दीर्घ बছর शासन काले এবং ताबो हायनो हाय अमायकेनो एक षड़यंत्र चलित दङ बनि बागै जिनि बुबाग्रा बहायनो बेलायखेनो खायकजाक बेलायखेनो तुमफ्लाजाक गतिनि प्रोटेस्ट खुनुका उनि साथे साथे जों बहायनो बुबाग्रानि वारिस हिसाबै जों तिनि अम्पि बाजार हातिओ अम्पि हातिओ जिनि बरम गोनां एमएलए अम्पि नगरनि एमएलए बरम गोनां चिनरो ब्लक प्रेसिडेंट अन्यान्य चिनरो नेतृबृंद दंनाय साथे साथे जिनि त्रिपुरा सिटिजेन्स फेडारेशननि कर्मी कर्तारक जत उपस्थित दङ यूथ त्रिपुरा फेडारेशन उपस्थित दङ त्रिपुरा वुमेन फेडारेशन उपस्थित दङ जतनि उपस्थित निबिसिंथै जों दिनरो कायसा प्रोटेस्ट रैली खिका प्रोटेस्ट रैली जिनि बागै हाग मुंकरै हागलाक जेहेतु जिनि अब लाइबुमानि प्रश्न जिनि इतिहास न सकरमानानि कायसा षड़यंत्र षड़यंत्र न जों मोथागियासाक जिनि चबा चलि थांनाय आगामी दिनाव आं बिए डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट त्रिपुरा मोर्चा पार्टी गुमति डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट हिसाबै आं सागलायना मुजुगो आगामी दिनाव जों कायसा बृहत्तर कायसा गुमति डिस्ट्रिक्ट लेवल जों एक आंदोलन खाना थांग दङ जों नांखांखाय डीएम ऑफिस पानो जों गेरावरिनाय दिनै नरनि प्रेस मीडिया ताकुरनि सिंथे आं कमनो सागलायना मुजुगो हामबाय।